सोरमोन सनिया फन रायलायहरनायालाय? जोंहानि मामिसोमोन लेंहरबाय आंखौ न'आव थांनो। थाथ'दे आं थांनोसै मामि लेंहरबाय। मानि एसे हाखु दाखु सनिया? लोगो हमनो लेंहरनानै मानो इसिबां हांखुर? नङा मामिया लेंहरथारदों। नङाबा रायगोन मामिया उनावहाय लोगो हमफिनगोन दे। थाथ' आं थांनोसै। रथ' दसे थाथ'ना सनिया, नों गावनो आंखौ लोगो हमनो लेंहरनानै जेबो सावरायालासे बिमा लेंहरदों होननानै थांफिननो नारबाय। आं होनखाबायना मामि लेंहरदों। दा थाब सहैयाबा मामिया रायगोन आंखौ। थाथ' थांसै आं। सिगां समाव नों बेबादि नङामोन सनिया, नाथाय दासान्दि मानो बेबादि जालांखोनो? आंजों लोगो हमनो लेंहरनानै हाखु दाखु थांफिननो नागिरनाय। दासान्दि नों मानो बिदि जागासिनो दं सनिया? मा जाहोन? दाना नों फनावबो सानफ्रोमबो बिजि वाइथिं जाबाय थाग्रा जाबाय सनिया। सोरजों रायलायो बुंलाय? सोरजों रायलायनांगौ? आं लोगोजोंसो रायलायो दा। एखमबा आब'जोंबो रायलायहरो आङो। आब' हरोना। सैथो खोथाखौ बुंनो सनिया, आंखौ दाथगाय। आंदि नोंखौ बेसे गोरबो बिखाजों मोजां मोनो, नों मानो बुजिया सनिया? सिगां समाव नोंनो आंखौ गिबि मोजां मोनग्रोदोंमोन, अननाय होग्रोदोंमोन। नाथाय दिनै मानो एरा सैया जालांखो नों सनिया? मा जाहोननि थाखाय? थोद मावजि, नों मानो एसेबो बुजिथारा? होनखाबायना आङो। गासिखौबो खोन्थाजोबखाबाय। दाबो मामिसो लेंहरदों आंखौ। थाथ' आं थांनोसै। दा रागा जोंसिगोन बे एरैयाबा। आंबो ना मावजि, नोंखौ जोबोद मोजां मोनो। बावनो हाया नोंखौ आं बेजोंबो। आं नोंखौ सैथो गोसोजोंनो मोजां मोनो सनिया। फार्स्ट टाइम नोंखौनो मोजां मोनदों आरो थैजासिम नोंखौनो अनलांबाय थागोन। फोथाय खेबस' दाखालाम सनिया। दे जाबाय दे, नोंस्रा मामिया लेंहरदोंबालाय थाब थांदो। गोबावसो जाबाय दे। औ दे थाथ', थांनोसै आङो होमबा। औ थांदो दे, थाब थां। मानि एथ' गोबाव जाखो बे सनियाया दासिमबो सफैया? र' कल खालामनि आङो। औ बोरो माथो दाबो सफैया? एथ' गोबाव नेबाय आङो। थाब फै सनिया। औ दे थाब फै। दासो सफैदों सनिया। अ मावजि, आङो एसे लेट जाबाय। गाज्रि मोननो नाङा दे मावजि। दे गाज्रि मोना दे सनिया। मानो गाज्रि मोनो सना? नोंखौनो आं जेब्लायबो आंनि जिउनि लांगोनायाव नेनानै थाबाय थायो। दे मावजि बुंलाय, नों आंखौ बेसे मोजां मोनो? दा बुंसै सनिया, आं नोंखौ बेसे मोजां मोनो। आंनि जिउनिख्रुइबो आं नोंखौ बांसिन मोजां मोनो सनिया। बेनिखायनो आं नोंनो जा नांगौ गाननाय जोमनाय, थाखा फैसा गासिबो हरजोबो सनिया। नंगौ ना मावजि? नों बादि अनसुला बबेयाव मोननो सना? गासिबो आंनो नांगौमानि गासिबो होजोबनो हायो। थ' बिदिब्ला सना जोंहा बैथिं बेरायहैनो। थौ सनिया, होमबालाय बेरायहैनोबालाय। सना, नों बादि बेसे अनसुला बबेयाव नागिरना मोनगोन? नों बादि अनसुला बे बुहुमाव रावबो गैया। आंनो जा नांगौ थाखा फैसा, गाननाय जोमनाय लुगैनाय मानि होजोबो नों सना। माथो सिन्था खालामदों माथो नोङो सनियासो सनिया? माथो आं बेलाय? थासान्दियावलाय सोर जा सेंग्राजों नांगौ रायलायबाय थादों आं बेलाय? गासिबो होजोबगोन नोंनो। आं मोजाङै ना? सनानि संसार जालांगोन। थाखा फैसा
गारि घरा जेनिबो आंखाल गैया आलो गोजोन संसार जालांगोन सनिया जोंहा सानैजों थुदो बिदिब्लालाय थांसै सना जोंहा आंखौ न'सिम दोनलांदो ससे दानो थांसैबो सनिया थ' बिदिब्लालाय थांनोसै बा माथो सनियानि आंखौ थार गोसोजों मोजां मोननाया माथो गुबुन सेंग्राजोंसो जिरायनानै रायलायगासिनोमोन आरो बिमा लेंहरदों होननाया माथो बेजोंसो रायलायगासिनो दंमोन दिनैसो बुजिबाय आं सनियानि गुबै आखलखौ सनिया नों मानो बिदि जालांखो सिगां समाव गिबि नोंनो आंखौ मोजां मोनदोंमोन दिनै मानो गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों मानो मोजां मोनलायखो नोंनोथ' बुङोमोन आंखौ गारनानै दाथां सना नों नङाब्ला थांनानै थानो हानाय नङा बे जोनोमाव होननानै नाथाय दिनै नोंसो आंखौ गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायनानै आंखौ बावलांबाय मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामलांनो सानबाय नामा नों सनिया गोरबोआव दाहा दागालां सना नोंगौ सनिया आंनाव रां रुफा थाखा फैसा गैया नोंखौ गोजोन होनो थाखाय नाथाय आं नोंखौ गोरबो बिखाजों जोबोद मोजां मोनो सनिया जागोन सनिया नों जा सानदों बेखौनो मावदो नों जायजों गोजोनगोन बायदि बेजोंनो आलो गोजोन अनलायनानै थादो आरो संसार जालांदो